हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि बे बेलासिमाना चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ भिडिअ लाबोनो मोननाया बिराद गोबाव जाबाय लोगोफोर ओमफ्राय माइबो गायदों नालाय दा माइ गायनानै मानसियाबो गोसोम जाजोब्बाय ओमफ्राय नै माननाय जानानै सिथर जानानै माबा मोखां फाख्रा फाख्रि जाजोब्बाय एसे हामबाय आरो हामनायालाय ओमफ्राय नोंथांमोना माइ गायदोंना गायाखै सोर माइ गायदों कमेन्टआव खोन्थाहरदो जोंफोरा माइ गायाबानो जाया रखम आरो गरिबनि फिसा जाबाय नालाय ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माने आङो औवा आसार बानायनो नागिरदों आरो औवा आसारखौ बोरै बानायो बानायबाय थाग्राफोराथ' मिथिखागोन ओमफ्राय जाय बानायफेराखै बियो नायनानै लादो ओमफ्राय बेलेग बानायो आरो औवा आसारखौबो मानसिफोरा खायसे बेलेग बानायो ओमफ्राय आं आंनि स्टाइलनि बानायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि ओमफ्राय बिदिखौ आसार बानायनो होनना होनाथाय आंबो बारा मिथिया ओमफ्राय बेखौ जेबो होआ आरो बेयाव ओरैनो हाखांनानै हासुं माने माबा मा होनो भयामफोराव सोनानै दोनो ओमफ्राय मास मोनसे मोननैनि उनाव जानो हायो आरो बेखौ एसे गोखै जायो ओमफ्राय बेदर नाफोरजों बिराद गोथाव जायो आंथ' बिराद गोथाव मोनो सोरबाफोर जानो सुखुवाबोथ' जानो हागौ ओमफ्राय आङो गोथाव मोनो आरो नोंथांमोनाबो जानोबा औवाखौ बिदि आसार बायदि बानायनानै जानो हागोन आरो दे बिदिब्ला लोगोफोर नोंसोरबो मालाबा ट्राइ खालामनानै जानाय नायदो गोथाव मोनो ना मोना akan kesem itu dalam akan kesem माइ गायनो बाबाबो खारग'आ लोगोफोर मालायफोरा माइ गायनो मोना सान्दुङाव अखाबाबो सान्दुङाव गायबाय थानांगौ जों दा सुनानै लाबाय आरो सुनानै लाबाय ओमफ्राय जों दा बेखौ हानोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो बेखौ जोङो हाबाय आरो फिसा ओमफ्राय दाहायखौ माने हासुं माने दुंग्रायाव सोसिगोन आरो ओमफ्राय दा गासिखौबो हाखांजोब्बाय लोगोफोर आं दा सोनोसै आरो
लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। बाबाय लोगोफोर, उननि भिडिअफोरखौ नायनो दाबाव।